गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 30 जुलाइ जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सान। मिरु एफसिनि मोनसे समनि आफादगिरि बागदाद जोहोलाव सोमला बसुमतारिया दिनैनि सानावनो सुथुरनि गुलियाव जिउ गोमादोंमोन। बिथांनि थैनाय सानखौ एफसिआ बोसोरफ्रोमबो उदखारनि बेरेखा सान फालिबोदों। एफसिनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्लानि बासुगावनि गयबारियाव जोहोलाव सोमला बसुमतारिनि 20थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै उदखारनि बेरेखा सान फालिदों। जोहोलाव सोमला बसुमतारिनि 20थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै उदखारि बेरेखा सान फालिनाय सानाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ जोहोलाव सोमला बसुमतारिनि सोरगोआरि जिउमाया आलो गोजोन थानो हानायनि थाखाय इसोरनाव आरज गाबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो बर' हारिनि थाखाय बेबायदि खामानि मावलांबाय थानो हाथों होननानै बुंथियो। मख'नो गोनांदि फेग्रा मुवा आरो मानसि लांखारनाय हाबायाव उदखारनि हाबा। बे बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा फेग्रा मुवा आरो मानसि लांखारनाय उदखारि हाबाया जोबस्रांथोंनि मोन्थोरखौ लाना उदखारि बेरेखा सान खुंफुंनाया जाफुंसारथों बेनि थाखाय मिजिं थिनायखौ आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ मिजिं थिदों। उदखारि बेरेखा सानजों लोब्बा लाखिना एफसिआ सुबुं समाज आरो सुबुंथिनि थाखाय थै दान होनाय हाबाफारि बानजायो। उदखारि बेरेखा सान फालिनाय हाबाफारियाव गोबां गेदेमा आलासि सुबुंफ्रा बाहागो लायो। मानास मावजि गेन्द्रि इको टुरिजम ससाइटिया संग्रामै मासे हमनानै मोन्दों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खामार दैसायाव दिनै फुंबिलि समाव खौरां मोननाय लोगो लोगो मानास मावजि गेन्द्रि इको टुरिजम ससाइटिनि साखाथियाव थानाय प्रेमा बसुमतारी नखरनिफ्राय मानास मावजि गेन्द्रि इको टुरिजम ससाइटिनि जेनेरेल सेक्रेटारि रमेश नार्जारिनि दैदेननायाव मासे संग्रामैखौ रेस्किउ खालामो आरो बयनपारा रेन्जनि सिङाव टेक्लाय दैमा एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जयै रिलिज खालामफिनो। मानास मावजि गेन्द्रि इको टुरिजम ससाइटिया बिदिनो 2003 मायथाइनिफ्रायनो जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय हाबायाव दिनैसिम सेकेन्डसिबो उन जानानै थायाखै। बिटिआरआव थोजासे सिभिल सार्भेन्ट सोरजिनायनि थांखिजों बिटिआर खुंथायजों सोरजिजानाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों दिनै 30 जुलाइआव नैथि खेबनि थाखाय 50 फरायसाफ्रा 11 दाननि थाखाय UPSC कचिं लानो दिल्लीनि बाजिराम रेड्डी इनस्टिट्युटसिम रावना होबाय। बिटिआर सरकारनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुपार 50 बिथांखि बायदियै UPSC कचिंनि थाखाय बड'लेण्डनि राजधानी क'क्राझारनिफ्राय 11 दाननि थाखाय 50 फरायसाफोरखौ दिल्ली फारसे दैथायहरबाय। दिनै 30 जुलाइनि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फरायसाफोरखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव साबायखर बावो। बाक्सा जिल्ला एफसिआबो उदखारि बेरेखा सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। दिनै जोहोलाव सोमला बसुमतारिनि 20थि मुंख्लं सान। दिनैनि सानावनो उदखारिफ्रा बिथांखौ खारसि बेसे जिउ फोजोबदोंमोन। बिथांनि जिउखौ उदखारिफ्रा फोजोबनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनाय सान एबा 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान महरै सिगांनिफ्रायनो फालिबाय थानायखौ नुनो मोनबोदों। लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया गोदानै लुफुंनाय आसाम आयेन आफादनि बिल्डिंखौ बेखेवनानै होबाय। दिनै 30 जुलाइखालि लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया गुवाहाटीनि दिसपुराव गोदानै लुफुंनाय आसाम आयेन आफादनि बिल्डिंखौ बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि, सर्बानन्द सन'वाल, रामेश्वर तेली आरो माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लादों। जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला एफसिआ थै दान होनाय केम्प बानजायदों। हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुजिनानै सुथुरनि आखायाव जिउ खोमानांनाय जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्ला एफसिआ तामुलपुर जिल्लानि मावख'आव थै दान होनाय हाबाफारि लायो। तामुलपुर जिल्लानि आफादगिरि बानेश्वर नार्जारि, गाहाय नेतारि अजित बर' आरो मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दखराफोरनिफ्राय बे बाहागोआव गासै 70 जन बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। जोहोलाव सोमला बसुमतारिनि थैनाय सानखौ उदखारि सान फोसावनाय बे सानजों लोब्बा लाखिनानै थै दान होनानै मुलुगनि सुबुंफोरनो एसेब्लाबो सहाय होनो नाजानाया बे हाबाफारिनि गाहाय थांखि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि फानेरि गोजौसिन फरायसालियाव मडार्न फाइन आर्ट एन्ड डान्स एकाडेमिनि बानजायनायाव सोलिबाय थानाय सामार फाइन आर्ट एन्ड डान्स एकाडेमिखौ दिनै
मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों फोजोबनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेखा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां बिकास बड'सा बिथाङा बाहागो लायो। बिथांजों लोगोसे थुनलाइ नेहाथारि दनेस्वर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफायो। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ लाइमोन मावखुलि बेखेवनानै लाइमोनफोरखौ जौजों गोदो होनानै लाइमोनफोरनि एनखौ फोजोबस्रांना होदों होननानै बुंथियो गरेस्वर ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि सदानन्द बर' बिथाङा गरेस्वर ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलनि बानजायनायाव टेपारगाव गेलेनाय बिथिंनि माखासे मुवा बेसाद राननानै होदों। गरेस्वरनि टेपारगाव गासै 98 गेलेमु हानजाफोरनो खमैबो 12 लाख रांनि गेलेनाय बिथिंनि मुवा बेसाद राननानै होदों। 30 नं गरेस्वर बियारनि बेन्दोंआव थानाय टेपारगावआव थानाय डक्टर भुपेन हाजरिका लांदां साइना सोलो 30 नं गरेस्वर बियारनि बेन्दोंआव थानाय गं 12 पिएचडिसि जेरै गरेस्वर बालाबारि बागदुआ बेतना रामपुर गपसारा बालाहाटी तुलकुसि खावरु बाहा बरगुली टेपारगाव आरो गुरमु बेफोर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गेलेमु हानजाफोरनो गेलेनाय बिथिंनि मुवा बेसाद राननानै होदों। गुबै लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय फुटबल भलिबल जेभलिन डिस्कास थ्र' आरो क्रिकेट गेलेमुनि बेट स्टाम्प ग्लास राननानै होदों। बे गेलेनाय बिथिंनि मुवा बेसाद राननाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल नेहाथारि रमेश स्वर्गियारि बिथांजों लोगोसे जिल्ला इउपिपिएल आरो ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बिटिआर ओनसोला फुटबल खेलानि हासार गोनां ओनसोल बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बड'फा गोजोरथियारि आरो मावथांखि बायदियै मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे फेरगाव जौसिननि मददआव 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। आदारनि आंखालाव गामियाव फैना न' बां खहा खालामदों हाग्रानि मैदेरा। थांनाय हरनि समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मधुपुर मैनागुरि गामियाव हाग्रानि मैदेरा देबेन नार्जान न' बांखौ सिलिंखार खालामदों। हरनिफ्राय 12 रिंगासो समाव आदार नागिरना फैनाय मैदेरा न'नि इन्जुरखौ सिफायनायजों लोगोसे मुवा बेसादफोरखौ खहा खालामलाङो। खहा जाजानाय न'खरजों लोगोसे गामियारिफ्रा हाग्रानि मैदेरनि बेबायदि खहा खालामबाय थानायखौ मोजां राहा लानो थाखाय हाग्रा बिफानजों लोगोसे सरकारखौ खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फेरगाव साहा मजदुर संघआ जुमुर मोसानाय मावबादा बानजायनाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव साहा बागानाव बिनिनो साहा मजदुर संघनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों जुमुर मोसानायनि सायाव मोनसे फोरोंथाय मावबादा लायो। बियो मैया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। फेरगाव साहा बागाननि सोद्रोमा समाज सिबियारि कार्तिक तातीनि आफाद सामलायनायाव मोनसे फोजोबनाय आरो सार्टिफिकेट राननाय गेवलां मेल लानाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बिजेपि एसटि मोर्चानि आफादगिरि प्रतीक कछारिया। बेजों लोगोसेनो फेरगाव मण्डल बिजेपि महिला मोर्चानि आफादगिरि नितु कछारिया बाहागो लायो। बे मेलाव फेरगाव आसामनि आफादगिरि फुबन ताती रान डान्स एकाडेमिनि सामलायगिरि तामिनबा करिय'ग्राफार अनजय कछारी बिथांमोना बाहागो लायो। मख'जायोदि बे सानबा जुमुर मोसानाय मावबादायाव दामनाय देनाय मोसानायनि सायाव उन्दै उन्दै गथ'साफ्रा फोरोंथायाव बाहागो लाना मोसानायखौ सोलोङो। बे गेवलां मेलाव उन्दै उन्दै गथ'फ्रा जुमुर मोसानाय दिन्थिफुंना बयनिबो गोसोआव रंजाखांहोयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।